हेलौ माबोरै दङ नोंथांमोना गिबियावनो गासिखौबो वायर बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय आं दिनै नोंथांमोननि सायाव मोननैसो बाथ्राखौ बुंनानै होनो सानदों माने आं मोननैसो चेनेलखौ प्रमोट खालामनानै होनो सानदों आरो नोंथांमोना भिडिअखौ सम दङब्ला नायलांदो आं गोबांनिखौ लिंकखौ होबाय दङ नोंथांमोना साबस्क्राइब खालामलाय बे डेसक्रिपसनाव होदों आङो बे डेसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै बर'जों बर' मदद होलायगोन होननानै आं आसा फारिबाय अब्ला दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननि सायाव लाबोदों आंनि बे वायर बर' इउटिउब चेनेलनि कमेन्ट बक्सआव एबा आंजों पार्सनेलि वाट्सएप मेसेज कल खालामनानै गोबां बुंहरदों दा सानैसोनिखौ आं पिकआप खालामग्रोबाय सानैसोनिखौ आं बुंनो नागिरबाय गिबियावनो दङ निसा स्वर्गियारि धेमाजिनिफ्राय बेयो कभार डान्स माने कभार भिडिअ बानायो ओमफ्राय डिबि फुड ब्लग्स बेयो जानाय लोंनायनि ब्लग भिडिअ बायदि बानायो ओमफ्राय एस बड' क्रिएसन बेबो इनो कभार डान्स ब्लग भिडिअ ओमफ्राय राहुल आर बर' बेबो स्टेटास होयो ओमफ्राय ब्लग भिडिअ बेनिफ्राय सुजित बर' बेबो बिदिनो स्टेटास ब्लग भिडिअ बेनिफ्राय आं खामानिसो मावदों नै ड्रेसआबो बिराद हामा एकदम नायनो बोरैबा मोनदों नामा आंखौ खामानि मावदों आं एकदम हाखु दाखु बे भिडिअखौ बानायबाय आंखौ रिकुवेस्ट खालामबाय थानायनि थाखाय आं सिगांनिफ्राय भिडिअ बानायबाय थानो हायाखै माने नोंथांमोनाबो नुगासिनो दं आं भिडिअखौनो बानायनो हायाखै खाननैसो ओरैनो न'खरनि फिसालानि बिसिनि बिबोनांनि आंनि सिगांनि खालामनाय भिडिअ बेफोरखौसो आपल'ड होगासिनो दङ आंबो मालायनावसो हाजिरा मावनानै जाग्रा रायजोफोर आच्चा आंनि भिउवार्सफोर आंनि साबस्क्राइबारफोर जाखिनि आंखौ अनसायदों नोंथांमोना बे लिंकआव होनाय अनारफोरखौ माने इउटुबारफोरखौ साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामनानै लाइक खालामनानै मदद होगोन होननानै आं मिजिंथियो नेक्स्टआव आं बेफोरबायदि भिडिअ लाबोबावगोन आं एकदम साननैसो बिराद उसुबिदाथार भिडिअ होबाय थानो हायाखै ओमफ्राय आंनाथ' बेयाव जेनेबा चेनेलाव ओरैनो 1700सो साबस्क्राइबारफोर दं आरो बारायबाय दं आंखौ गोबांनो मदद होगासिनो दङ आं मिजिंथियो इयुनाव आंबो आंनि साननायखौ जाफुंहैनो हागोन मेन थांखिया आंनिया रां मोननायनिल' नङा आंनि बाथ्रा बुंनायाव मोनसे जुदि सोरबाया मेगन गेवो एबा सोरबाया थोंजों लामाजों एबा मोजां लामाजों आगान सुरो बेनो आंनि गुबै थांखि रां मोननाय मोनैया उननि बाथ्रा आरोना जेनेबा माब्लाबा मा जायो इउटुबा नङा होमबा ओरैनो मोनसे खोथाखौ आं बुंनो लुगैबावो नोंथांमोना माबायदि चेनेल खुलिदों मा कन्टेन्टआव मा केटेगरियाव मा माबायाव दं जेनेबा मा लेभेलाव दं बेफोरखौ आं बुंनो थांला नोंसोरनि खोथासै बाट प्रमोट खालामनो खोथादों नालाय आं प्रमोट खालामबाय बुंबाय आं कमिउनिटि टेबावबो होगोन चेनेलखौ आरो गोबांनिखौनो आं कमिउनिटि टेबावबो होना दोनदों नोंथांमोना कमिउनिटि टेबाव चेक खालाम बेनिफ्राय बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक होदों बे लिंकआव थांनानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामलायनानै मदद होबानो जाबाय साबस्क्राइब खालामनायावथ' जेबो लस जाया नङा होमबा जेनेबा कन्टेन्टआथ' मोजां बार' आं जेबो गाज्रि भिडिअ होग्राफोरनि चेनेलखौ बेफोरबायदि प्रमोटबो खालामाखै आरो बे जिखिनि चेनेलनि लिंक होदों बे मोजाङानो गोजा जेबो भाइरेल भिडिअ जेबो गाज्रि थाम्बनेल लगायाखै उनफोराव मिथिया खिन्थु आं दा खिनियाव नुवाखै आरोना बेनि थाखायनो आं प्रमोट खालामबाय आं कमिउनिटि टेबाव होबाय आंबो साबस्क्राइब खालामो मोनसे खोथा आंनि चेनेलजों नोंथांमोननियाव आङो साबस्क्राइब खालामहैयाबो जानो हागौ दै माने आंना बेलेग जिमेल दं सलायनायनि बेनिफ्राय कमेन्टफोरबो हैयाबो जानो हागौ आं बेलेग बलेन दैमारि होननाय जिमेलजों एबा ओरैनो एकाउन्ट खुलिदों आरो जेनेबा माबा चेनेल कमेन्ट होनो आन्था बेखौ आं सालायनानै नोंसोरनियाव कमेन्ट होयो आं वायर बर' लिरफाखायो दै नोंथांमोना मिथिगोन आंखौ आच्चा समाबो बारा गैला बेखिनियानो दिनै आं जाखिनि बुंनांगौ बेखौ बुंबाय चेनेला दिनै मोनबाल' जाबाय खिन्थु सिगां बिराद बुरजा होदोंमोन आं ओमफ्राय लिंकआथ' दं खिन्थु बुंनाया दा साबानिल' आं बुंनानैबो होबाय आरो भिडिअखौ गोबाव खालामला दिनै एसेनोसै आंहा सम गैया नै दा खामानि मावफिननांगौ आंहाबो मालायनि दाहोना नङा होमबा एसेनोसै गोजोन्थों